हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरहरनाय थाबावबायदि। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर, आं दिनै रबिन बर' इउटुब चेनेलजों दिहुनजानाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगै नाफाथि दे लोगोफोर। लोगोफोर, जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों रनजिब दैमारि आरो प्रियंका लाहारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौ होदों अनसु ब्रह्मा आरो कमल दे लोगोफोर। आरो लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों कुलेन बसुमतारी दे लोगोफोर। लोगोफोर, मेथाइखौ रोजाबदों रबिन बर'आनो दे लोगोफोर। केरिय'ग्राफखौ खालामदों रनजिब दैमारि दे लोगोफोर। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।